XNDB खौ बोरै धंस खालामनो हागोन UPPL नि प्रमोद बर' गोविंद बसुमतारी फेरेंगामोननि थांखियानो जाबाय निकृष्ट मोनसे राजनीति खालामदों थारैनो मा जामारदों एबारनि NDB नि दिना फैगासिनो दङ मार्टियार्स डे फर्स्ट थैनाय मोनसे नैबे सारमोनानो बुंनाय खोनादोंमोन मार्टियार्स डे निखौबो सोलायलायनाय जादों बोरै बोरै दा बेयावहाय मानगोनां डिआर नाब्ला सारा थारैनो सौफैगोन ना सौफैया गोजोननि कर्टआवथ' गोरोबथायाव लानानै थांदोंमोन बिथांखौ दिल्लीसिम राव सोरनि पारमिसन लाखो बोरै बोरै गलांखो एग्रिमेन्ट अफ पिस कर्टआव साइनथ' होबाय सिगनेचार जाबाय दा NDB निनो गिबि मुंख्लं जोंहा बांबुर गोरा बिथां सार बिथांनि मुंख्लं सानाव फैनो मोनगोन ना मोना लोगोसे NDB नि दिन फैगासिनो दङ बेयावबो फैनो मोनगोन ना मोना गेदेर सोंलु दा सिं मा जामारदों नायनि भिडिअ जोब्बासो मिथिगोन कमेन्ट हो उदालगुरिनि काजियामाटियाव खुंनो थाखाय बिसोरो थामथिम जादों बे एक्चुअली यूनाइटेड फोरम अफ XNDB नि बा XNDB नि कुनु मोनसे अर्गेनाइजेशननि नङा बियो बेहाय मुंख्लं बांबुर गोरानि मुङाव मोनसे फाउन्डेसन दङ बे मुंख्लं बांबुर गोरा फाउन्डेसना बेखौ अर्गानाइज खालामदों आरो बेखौ स्पन्सर खालामदों UPPL सरकारा बेहाय बुंनो थांब्ला थांनाय UPPL सरकारा थांनाय 4 बोसोराव माने मुंख्लं सानखौ बिदि खुङाखै आरो बेबायदि यूनाइटेड फोरम अफ XNDB नि जिखुनु माबायाव बिथांमोना मदद हेफाजाबबो होआखै जिखुनु प्रग्रामाव नाथाय देग्लाय जेहेतु फैगौ इलेक्शन खाथियाव सफैबाय XNDB फ्राबो मोनसे फोर्स बे फोर्सखौ बोरै बोननानै लाखिनो हागोन बेनि मोनसे निकृष्ट मोनसे राजनीति खालामदों आरो बेहाय जों मिथिनायाव यूनाइटेड फोरम अफ XNDB नि बारग' NDB नि सोद्रोमाफोरखौ किसुमान प्रलोभन होनानै बिथांमोना लेंहरदों बिथांमोना गावसोरनि किसुमान एजेन्टफोरखौ गामि गामि जायगा थिनहरनानै बुंदोंनो जे एसग्रेसिया होगोन थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि साकरि होगोन बेनिफ्राय रिहेबिलिटेसन होगोन गतिके जोंनाव फैनांगौ जोंनियाव बे जितु अर्गानाइज खालामदों बेयाव बाहागो लानांगौ बेबायदि मोनसे निकृष्ट राजनीति खालामदों UPPL नि प्रमोद बर' गोविंद बसुमतारी फेरेंगामोननि थांखियानो जाबाय यूनाइटेड फोरम अफ XNDB खौ बोरै धंस खालामनो हागोन बोरै नोरजिया खालामनो हागोन बेनि मोनसे पलिसि लानानै निकृष्ट राजनीति बिथांमोना गेलेबाय थादों आरो बेहाय जितुनेकि काजियामाटी बे ओनसोलाव मोनसे रंगमंच जाय यूनाइटेड NDB निफ्राय आजिरा लानाय बारग' NDB बिथांमोना मुंख्लं बांबुर गोरानि नामाव ओपन स्टेज मोनसे कमिउनिटी हल दंमोन बे हलखौनो रं सं फोननानै आरो UPPL नि गोविंद रुजुग्रामोना बेनि नामखौ सोलायनानै मुंख्लं रनजित बसुमतारी टाइगार बिथांनि नामाव नामखौ सोलायनानै बेखौनो जोंनि बारग' NDB आजिरा लानानै थानाय जोंनि रंगा बिलिफां बिथांमोना बेखौ अनुष्ठान मोनसेखौ बानायदोंमोन बेखौ आरो गावसोर रंसं फोननानै बे नामखौ जोहोलाव बांबुरनि नामखौ सोलायनानै मुंख्लं रनजित बसुमतारी टाइगारनि मुङाव बेखौ आरोबाव माबाया गोविंद बसुमतारी थांनानै बेखौ ओपनिं खालामहैदों बे जोबोद माने लाजिनांथाव बाथ्रा नंगौ रनजित बसुमतारीयाबो बिथाङाबो सासे फार्स्ट बेस्टनिमोन आरो बिथाङा नेपालाव मुंख्लं जादोंमोन नेपालाव दुथांफ्रा बिथांखौ बुथारदोंमोन
बिथाङाबो जोंनि आफादनि सासे मुंख्लं नाथाय बिथां मुंख्लंनि मुङाव गुबुन जिकुनु अनुष्ठान प्रतिष्ठान लाबोनो हायो नाथाय सिगां थाखानाय मुंख्लं बांबोरगारानि नामखौ सोलायनानै गुबुन मोनसे नाम होनानै बेखौ अपेनिं खालामनाया बे गिबि मुंख्लं जोंनि जायनिफ्राय जों मुंख्लं सानखौ जागायजेनदों मुंख्लं बांबोरगारानि नामखौ सोलायनानै गुबुन नाम होनाया बे मुंख्लं बांबोरगाराखौ अपमान खालामनायनि बादै जेबो नङा मानो सोलायनो मोननांगौ बे रंगमन्चखौ अपेन स्टेजखौ बिथांमोना रिनोभेसन खालामदों जेसेबांखि बिनि नामाव अनुष्ठाना जाया मानो रिनोभेसन खालामा मानो लुदेरा मानो बे मुङानो थानांगौ जे फार्स्टनि जायनि मुङाव बेखौ उत्सर्ग खालामदों बावदों बिथांनि नामावनो बे अनुष्ठाना थानांगौ नाथाय पुराना बुस्थुखौनो रं सं फोननानै रिनोभेसन खालामनानै गुबुन सासेनि नाम होनानै बेखौ गबिन्द बसुमतारी थांनानै अपेनिं खालामनाया जोबोद लासिंसिं जादों बेनि गेजेराव बिथांमोना जोंनिफ्राय जेबो कनसेन्ट लायाखै जोंनाव सोङाखैबो गावसोरनि गोसो बायदि बिथांमोननि प्रग्रामाव जोंनि नामफोरखौ सोना होदों माने बिथांमोना दिन्थिनो नागिरदों जे जों गासैबो दङ होननानै बेबायदि मोनसे दिन्थिनो थाखाय प्रग्रामाव नामफोरखौ सोदों किन्तु जोंनिफ्राय जेबो कनसेन्ट लायाखै जों बुंखादों जों मोनसे आलादा मोनसे प्लेटफर्म दङ जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि हिसाबै जों गासै बारग' एनडिबिफोरखौ जों बेहाय रिप्रेजेन्ट खालामो जों बेहाय जों जिहेतु गुबुनैनो दिनै बे हिस्ट्रिकेल जारिमिनारि जायगा गहपुरनि बे दैमालु गेलेग्रा फोथाराव जों अर्गानाइज खालामदों गतिके जों बेहाय बे बाहागो लानायनि कुनु मोनसे माबा थाया देग्लाय 32थि एनडिबिनि मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौ जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ देग्लाय सनितपुर आरो बिश्वनाथ मोननै जिल्लाजों लोगो नांनानै नैबे दैमालु गेलेग्रा फोथाराव जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों आखायाव लादों दा बावहाय जोङो गासै जोंनि बारग' दावहायाव लोगो बिथांमोनखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि जानानै बयखौबो फैनो थाखाय जोङो बेखिनि समाव खावलायदों आरो खाथि खालानि जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ आरो मुंख्लं नखरफोर दङ बिथांमोनखौबो फैगौ बे 14 सेप्तेम्बर सानखालि नैबे गहपुर ओनसोलनि दैमालु सेन्टारनि जे गेलेग्रा फोथार बे फोथाराव बयखौबो नुजाथिफैनो थाखाय जोङो गुरै खावलायहरदों